Ayo, guartar. Hanggan tuh. Ma bagan beya? Ma bagan ni robot. Siapa kan? Nama ni apa? Ade. Yaw माबा खामगोन नामा बा बोरमाया जि गोजौखालै देनजार गोजौखा मा बोरमानो Ayo माबायदि लासै अंख्लायदे लासै हानाय नङा दालाय आयौ गिलु बायसि देनजार पाहारलै नोंहासो तखन लाबाय नांथ'वालै आं लासै लासै थांनि र' हायो सेन्देलखौसो गिदो आयौ नै नै आयौ आयौ ओइ नखाय स्लिप जायो सेन्देलासो ayo ra iknan hendemen deh ya oh ya udah ma bongfang bagan beba rabar dongfang rabar bongfang माबायदि पाहारलै बेखिनियाव मेंबाय बेखिनियाव मेंबाय मा ससे ससे बागान गोजा न' बिराद खाथारालै जेरावबो बागानल' माबाना माबा मोनसे थाखागोन आरोना गय बागान दाङो आइ इथिं मोनाया बापरे ए बेनिया खैथा दोङो बापरे जाहानि खाथिनियाबो बेसेबां दां ओइथिंनिया रबरनि खुरै माबानाया बेलथायलायनानै दङ मबेबा मबेबा होनाया दायो जाथ'खायाना ए
Ayo blade ओरैबायदि आरो बिथिं गयमोन जायगाया रानजोब्बाय रानस्र'स्र'दो बिथिं सा दुब्लि मांखांनि गेजेराव जेरावबो जायगायानो बिदि गोजा बिदिनो गोजा बे जायगाफोरा रानजोब्बायसो गयाबो अखा फाय बबेखिनियावथ' दोङो अबे जिं जिंसोदां एसां गोजान सफैबाय गैयाबा मा जागोन दा जोंनिया लाहानि बारियावसो दोङो mana punya bikin gue istirahat hal lebih tidak gue istirahat bikin mana punya denger ya ai là đừng ở thọ ai lại thì mà đâu xí này cái chứ gì cái đừng hay thích khăn là đấy lại xinh khăn là Watching. Lah ada, mana ni? Mana? Madi kaiba. Chef sogre bibar kene. Ai semala bibar zabra. Bibar kum ke? Ile zabra. Ai tinggal do gai ni asai. Ai tinggal do everything ya bibar garang mara. Ikut terliang kan lu bero. Bibar mana gumdak? Nuk kan? Lada peran nanti nah aja. Ikan lang pa beta nang ganda. Ikan to peran nanti nah aja. Manja ya Zaida. Kayak gaya cing mana. Serba zaya se mitiana. Tahu aja iba. मेरे लिए बगायो वाह मोजां स्मार्ट होनबा मलेरिया सर्दी बुखार ये आयुर्वेदिक है ये itu bila ada nama apa madi le itu lagi itu kan ya saya ada visual bigu ini kecilnya dah sasin ai lai mencik kale ai नहीं मन भाई मिल गया बैग्रि दंफां ओरैबायदि गोजा मोनना दंसै नै बैग्रि बिथाया आय्यो बिखौ हाननानै जानोसै जोङो दायो लुगैना दे मनासे बैग्रिया दे लादो बानोसै
bisa balanijay. Mama banakin ngelai. Begini lah nama mama banakin. Oma bedor tuh menjadi kan. Oma bedor dan soalnya.